यावबो मोनफुंनाय जाया बरदलनि गुदि बर' बरायनाय 7/9/2024 फरायना रश्मिरेनि बसुमतारी जिरा मोननाय फोरोंगिरिफोरखौबो बरायनाय मुस्लिमा दुलिसुरि बसुमतारी बेटबारि गुदि फरायसालि आरो मुस्लिमा प्रमिला बसुमतारी जगदीशपुर बर' गुदि फरायसालि दाना जोङो रुंसारि बा बान्द्रा आसाराव बाहागो लाहैदोंमोन आफादनि जानानै स्वर्गेश्वरना असिनि नाम असिनि औवारी कालीचरण बर' कठिन स्वर्गियारि बेखिनियानो बेनिफ्राय से नं कदमगुरि बर' गुदि फरायसालियाव फरायसानि अनजिमा एसेल' जानाय आरो दिथागिरि बिथांमोना बर' बिजों फोरोंगिरि गैला मध्यम कदमगुरिनिफ्राय फरायहोलिया होननानै हरखाब होबथानो थाखाय गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्लिम महेन्द्र स्वर्गियारिया आफादनि जानानै सांग्रांथि मेल सावरायहोनाय जायो फरायसालिनि दिथागिरि बिथांमोनजों 4 अक्ट'बर खालि 1 नं बैजेन्तिपुर गुदि फरायसालियाव गुबुन बिजों बर' राव रोङै फोरोंगिरि थिसननायखौ बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै होबथानाय जायो जेंना जेंसिखौ बोस्रांनाय जायो आरो मावख'आव गोदानै बिजाब दोनग्रा आलमारि गंसे नेहाथारि टेबोल गंसे प्लास्टिक टेबोल 38 खान प्लास्टिक चेयार लाफुंनाय जायो बेनिनो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों बरदलनि सोलोंथाइ खोन्दो बिय मावख' फोरोंगिरिनि खालि एबा लांदां दिन्थिनो हायो आरो फोरोंगिरि थिसननानै मोननो हादों जोबनायाव फुंखा 43थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनानै होनाय रायदाव आफादनि आफादगिरि बिबानगिरि रां अनसुंथाइ होगिरि मिंमां आघोन बिजाबनि दिहुनगिरि मानगोनां मुस्लिम नीलाचरण स्वर्गियारि नयनमणि बसुमतारी जुबुराव बसुमतारी बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आरो थान्दै बिथांमोननिसिम फिन सिबिनाय अननाय खुलुमनायखौ जासिहरफिननानै बेयाव नेहाथारि फोरमायथिखौ फोजोबनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों जों सोलोंगोन बिमानि राव बरदलनि गुदि थुनलाइ आफाद थांनानै थाथों बेखिनियानो आंनि नेहाथारिनि फोरमायथि बिलाइया गोजोन्थों नेहाथारिया बोसोरसेनि जिथु मावनाय हाबाफारि बेखौ लिरबिदां लिरनानै फरायथिना होबाय बाव थालांदों थालाङा आरो बुंनांगौआ गांसेया बहा जागोन 2 मिनिटसो नै दा आसिफाय मोनसे फैदों बिथांमोना मान बावनो दिनैनि बे थान्दै मेलनि जि ओंखाम जाहोनाय बोथिसे ओंखाम जाहोनाय बेखौ होदोंमोन जोंहा धेमाजि जिल्ला बिजेपिनि नेहाथारि मानगोनां मोनसे सोमखोर ब्रह्म लोगोसे गगामुग मंडल प्रेसिडेंट बिजेपि मोनसे बरायना लानो थाखाय खावलायबाय मानगोनां आरसिनि आफादगिरि नेहाथारि
बिथां सोमखोर ब्रह्म बिथांखौ गावनि सिनायथिखौ खावलायबाय आङो लोगोजों दिनै दा जागोन बिथांनि आरो बिथांजों लोगो कामरुप महन बिथाङाबो जोंनो डनेट खालामदों बेखायनो बहुत আমার মাঝে লাইভ রে আপনাদেরকে সেটাকে ভালোভাবে বহুত বহুত ধন্যবাদ दायो थान्दै बिथांमोना नेहाथारि फरायथिलियाव माबाफोर खालामनाय नुदों नामा बेखौ दसे खालामनो बुंहरनांगौ जों खालामदोंबा लिरनाय लागोन आरो खालामाखैबा आखाइ खबदोंब्ला आंना जाबाय आखाइ खबना होबानो जाबाय गथ'नो बयखौबो खुलुमबाय मानगोल हर गाहाम बुरा थिगो नालाय आं बुंबाय बर'नि बर' थुनलाइ आफादनि स्मृति बोसोरसालिया जथुम्मानि गोथार थान्दैखौ दैदेनलांबाय थानाय मानगोनां आफादगिरि सुंद'यै बुंनोसै आं गासै मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन आरो गोथार थान्दै नोंथांमोन नेहाथारिनि रिपर्टआव बा फोरमायथियाव मोननैसो आंनि खोमायासो गोरोन्थि खोनाखो ना गोरोन्थि लिरनाय जाखो आं मिथिया मोननैसो बाथ्राखौ आं मोनदांनायखौ खोनानायखौ आं फोरमायना होनो सानदों सेथियाव खोनानो मोन्दोंमोन 25 जौखोन्दो होननाय खोनादों बे आनजादाव 25आनो जानांगौ होननाय बे 25बाथ' जानाय नङा लिरदोंब्लाबो 25 होननाय आं खोनादों होनना बुंखाबायना गोरोन्थि खोनादों ना मादों बे आंनिसो खोनादों आरो 25 अबेबा मोनसेयाव मा लाहैनो आरो बे हिसाबै दा खोन्थानाङासै नालाय हमस्लाबनायासै बे बेसाद जादों बेखौ बुंनायाव आंहाबो आखु फाखु जाबाय आरो बेनिफ्राय मोनसे जाहैबाय लिमिटेसन खालामनाय लिमिटेड ना लिमिटेसनसो बुंखो बे लिमिटेसननै खोनादों आरो आं खोमायाबो आंना एसे रोजा जाबाय नालाय बिदिखौ आरो गुदि बर' थुनलाइ आफादा माने सावरायनाय जायो होननाय दङ मा सावरायहैखो बेवहाय गुदि बर' थुनलाइ आफादा बे मोनसे बेनिफ्राय आं बे मोनसे बर' सोदोबखौ सोदेरनो खावलायदों सार्टिफिकेट होननाय मख'नाय खोनादों आंनि खोनानायासो गोरोन्थि दा लिरनाया बुंनायावसो बिदि बुंदों आं मिथिया खिन्थु सार्टिफिकेटखौ फोरमान बिलाइ बा फोरमानलाइ होनो आं खावलायनाय जाबाय सोदांनो थाखाय आरो बे 46थि बोखावनाय बोसोरसालिया जथुम्मानि जिथु अडिट सानजादखौ मोनाखै होनदों माबायदि अडिट खालामनाय जाखो बेखौ एसे मोजाङै गोरोबहोनानै लिरोब्ला मोजां मोनदांनाय बेखिनिखौ आं फोरमायनानै आंनि फोरमायनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों
मेलखौ सालायलांबाय थानाय आफादनि आफादगिरि लोगोसे नागार हाउस नेहाथारिनि जुदि बिबुंथि होलांनायाव आङो मोनसेखौ खोनानाया एसे उसुबिदा जादों आं फटकनो बाहेरायाव थांनाय बायदि जादों नालाय थ' आं मोनसेखौ लाफाजानो जिथुनिखि मोनसे बिल्डिं कनस्ट्राक्शन जिथुनिखि माबा दङ जिथुनिखि सोलिबाय थानाय बिल्डिं कनस्ट्राक्शन बिनि बिखयबो एसे लानाय बा मोनसे जागौमोन होनना सानो कारण दा बर्तमान सोलिबाय दं नालाय बिनि समस्याया मा जानांगौ दिनैसिम मा जादों आरो गेजेराव माबा बेले बेजे दं नामा आरो माबा मोनसे मावबोनो दं नामा बेखौ एसे लाजानायबा मोजां जागौमोन होननानै बे थाखायनो एसे बुंफिननाय जादों डेलिगेट हाउसनि मावग्रा आफादगिरि लोगोसे गोरों गोरा नोंथांमोन डेलिगेट जे माबा फोरोंगिरि स्कुला फोरोंनाया मोजां नङा मा आं बेखौ आसरित मोनबाय आं बेखौ खिथाब होबा मोजां नुगोन आरोखि खारन बे माबोरै फोरोंगिरि स्कुलखौ मा होनखो आं महेन्द्रआ मा होबथा जाखो बेखौ मोजाङै बुंलाय आफादगिरि जोंनाव माने मिरु थुनलाइ आफादखौ नारसिनफैदोंमोन जे नोंसोरनाव खन्थाइ आवरायनायनि कनफारेन्स जिथु होनाय जादों बे खुंफुंना होनायखौ जों थारमाने जिल्ला आफादा होगोन नालाय बिथांमोना नारसिननायाव जों सावरायनाय बे रायदाव आफादखौनो साननैनि हाबाफारि बेनिफ्राय बै फोरमान 45% बेनिफ्राय थान्दैया सोंदोंमोन जे जोंनि लुफुंनाय जिथु बे जोंनि आनसलिकनि नङा जिल्लानिसो बे हानि जेंना हा मोनथाय होनानै बेयाव लुफुंगासिनो दं बे बुस्थुआ जाफुङाखै बेखौ रिपर्टखौ जिल्लायासो मोनबोयो आंनियाव थाङा बेनिफ्राय जोंहा ओरै जादों बेयाव दिथागिरिफोरा जोङो बर' मिडियामाव फरायहोला होननानै महेन्द्र बिथांनो माने फोरमायबाय आरो ओमफ्राय महेन्द्र बिथाङा मा खालामदों जोंखौ लेंहरबाय गतिके नोंथांमोना फै बेमुरियाव बर'नि फोरोंगिरियानो गैया जासिगोन बिथांमोना मा खालामनो नागिरदों बिदि होननानै बुंदों आरो बेखौ फैनानै दं फरायसुलाफोरखौथ' एसेल' आंबो ओमफ्राय रायलायलायनानै बिदि नङा बै सिभिलाव बे बाथ्राखौसो आं बेयाव थांनायखौ सालायबाय थानाय आफादगिरि गेजेराव आंनाव मोनसे सोंलु जे जोंनि जिथुनिखि बर्तमान जिथुनिखि
बर'नि गुदि बर' थुनलाइ आफादाव जिथुनिखि जोंनि कार्यालय दं माने अफिस मोनसे दं कभारनि जोंनि माने जिथुनिखि दा प्रसार खालामनाय गभर्नमेन्टआ जिथुनिखि गैया हाबाखै नामा जेनेबा दिनै असम सरकारा ओरैबायदि गाइडलाइन होदों धर्मशाला क्लाब बा रायजो अनुष्ठान बेफोरबायदिखौ इनक्लुड खालामनो रायजोआ निजेनि नामकरण बे नामकरण हाबगोन हाया जुदि हाबदोंबाबो आंहा एसे बुंनो गोनां मोनसे दं आरो हाबाखैबाबो खालामनानै एसे बुंनो गोनां बे बुंनो गोनां रावा बिदि जायो जे जुदि जोंनि गामि माने जोंनि खायथ'बादि नामाव जुदि हाबदोंब्ला बेखिनिनि सिगाङाव फ्रन्टआव जिथुनिखि समस्या आंनि हारसिं बेक्तिखौ आं नुना मोन्दों आरो सबनि रायजो राजानि सिगां गोसोआव नुवाखैबाबा मेगन नुवाखैबा आंनि माने नुनो मोननायाव जिथुनिखि साहित्य सभा जोंनि कार्यालयनि सिगाङाव जिथुनिखि मोननैसो दखान गलाफ्रा जिथुनिखि सलायबाय दं जुदि जोंनि नामाकरण जुदि सिकाग'आव जुदि हाबदोंब्ला दखलपारा थ्रिआव जुदि हाबदोंब्ला बेखिनि सिगांनि माने गलाफोरखौ एसे साइड खालामनो हानाय बोथोरनो हानाय जोंनाव माने अपसन गैया नामा बेखौ माबा मोनसे हिदानथ खालामजामा जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौसो आं एसे सोंनो लुबैदों आरो नुनायाव एसे उसुबिदा खारन गभर्नमेन्ट सरकारा जुदि जोङो अट'मेटिक जुदि जोङो रायजो अनुष्ठान धर्म अनुष्ठान आरो लोगोसे रायजो अनुष्ठान क्लाब अनुष्ठानफोरखौ जुदि गभर्नमेन्टआ जुदि रेजिस्ट्रेसन खालामनो दोनब्ला दिनै जों बेबस्थाखौ खालामनानै बेखौ साइड खालामनानै जों बाउन्डारि खालामनानै जों बेफोरबायदि मेलखौ खुंनो हानाय जोंहा एसे सुबिदा फैयो बेखायनो बेखौ लानायखौ एसे नुनानै खिनिखौ बुंनानै जों आच्छा बिथां मोनखानाय जोंहा गमिया देवाबा जोंनि जों दानख'ना लाखाबाय आरो बेयाव जेबो बाउन्डारि माबा दंना बेखिनियाल' जोंनि आरो जोंहा इउटिउबनि माबाबो दंखायो बेयाव माने मानो होनब्ला जों बयबो हाईवे रोड का और पीडब्ल्यू का तो बेयाव जोंनि सिगाङाव जे दंनि आंनि बेक्तिनि बिथायाव जे सोरबा दखान गला होनो हागोन बे सम्भब जानो हाया गतिके जोंनि नामकरण जुदि साहित्य हिसाबै बा जोङो हारि हिसाबै जों रावखौबो नेग्लेक्ट खालामनाङा खिन्थु जों मोनसेल' अपसन दङ गभर्नमेन्टनि थ्रुयैदि जों गभर्नमेन्टखौ अलरेडि माने सिमाबद्धखौ खालामनानै सिटाबयखौ होनानै जुदि बिसोरनि सिगाङाव जुदि परामर्श होनानै जों एसेफोर लासै बोथ्रोनो हागोन नामा अलरेडि बे गभर्नमेन्टनि माने जोंना इदि स्क्रिप्ट होदों गतिके बिसोर एसे साइड जायोबा बे माने अलरेडि माने साहित्य सभानि मोनसे अनुष्ठाननि मोनसे माबा नालाय बेखिनिखौ माने लागोन होननानै सानो साबायखर थाबाय बिथाङा मोनसे बोसोन होदों नंगौ उनाव जों होखानोबो सानदों उनाव एसे माबा जानानै गिदिर जानानै जों हायाखिसै बेखौ बिथांमोना जोंना थांनाया नेहाथारनि फोरमायथि बिलाइआ बाहायनाय आंथ' गुदि फरायसा गुदि सांग्रांथि मेल लिंनो गोनां जादों बा सावरायनो गोनां जादों बेखौ दोनब्ला आं गोसोखौ आच्छा बिथाङा बे माबाखौ आरो सांग्रांथि मेल लांनानै जेरै समाधान खालामनानै लादों बस होबथालायनाय बा माबानाय बेखौ मावनांगौ बस आच्छा आफादगिरि बावैसो डेलिगेट हाउसखौ बेखेवना होनाय बेखेवगिरि बिथां दानियार आगुनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन CSC मेम्बार बिथां जुलेन चन्द्र बर' आरो जोंनि मोखाङाव थानाय बे बड'लेण्डनि बियाबनि
गुबुन गुबुन गामिनिफ्राय दिनै बे दान्दै मेलाव बाहागो लानो फैनाय दान्दै बिथांमोन आं गिबियावनो आंनि फालनिफ्राय बा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमनोबो आं सिबिनायखौ हरग्रोबाय आंहा बेहाय फंनैसो आं बुंनो खोथा दङ आंनाव एसे ब्रेनाव स्ट्राइक खालामदों आं दहायनो बुंगौमोन खिन्थु आं डाइरेक्ट एसे बुंनो सुबिदा जादों बेहाय कदमगुरि ट्राइबेल गोजौ फरायसालियाव हारसायाव फोरोंजोबो हारसा फोरोंगिरिफोरा मास्टार गैला गतिके बेहाय सांग्रांथि मेल फाथिदों बे एसे भाषाया थुनलाइ आफाद हिसाबै भाषाया गोब्रा जादों आरो बे आंनाव स्ट्राइक खालामदों ट्रेनाव बर' रावनि सांग्रांथि मेल खुंहैदों आरो बे गुबुन गुबुन जायगायावबो खुंदों आंबो बाहागो लायोमोन थांनाय बोसोरफ्राव दिनै आवगाय बोसोरफ्राव एजे आं एक्स वर्कार गतिके बेयो गथ'फ्रा आं बे दायित्वआव थानाय अबस्थायाव आं बे गोजौ फरायसालिनि सासे गाहाय फोरोंगिरि हिसाबै आंनाव ब्रेनावसो नांदों गतिके बे रावा बाराद्राय गोब्रा जादों थुनलाइ आफादनि राव हिसाबै बेसे गुरै जानांगौ जे सेन सांग्रांथि मेल खुंहैदोंमोन बे जानांगौ दा बे आखुबै आंनि हाइ स्कुलखौ हांख्रां मोनलायनाय बाथ्रा बेलाय बेखौ आंनि ब्रेनाव स्ट्राइक जादोंना बेयो बे जानाङा आसलथे एसे गोब्राब थुनलाइ आफादनि राव हिसाबै मानो आंबो थुनलाइ आफादखौ दैदेनबोदों गतिके बेसे गुरै जानांगौ आं बेखौ खावलायदों 2 नम्बराव आं मोनसे आपत्ति दङ जे बे 2000 थांनायनि 24नि ना बले उल्था गावसिनिफ्राय थांखो बे बुस्थुआ एसे थानाया मोजां बे अकल रिपर्टआवल' थाहैनाया नङाब्ला दा सुग्रेबारियाव जि दङ बे रिपर्टआव खिन्थु बे फाइनान्सियेलनि खोथा मोनसेबो गैया खरसाया बेसे जागोन गतिके एस पार रिपर्ट अडिट रिपर्टनि हिसाबै बे थाफैनांगौ आसलथे बे थाफैनांगौ बे थाफैनांगौ गतिके बेखौ आं खावलायदों आरोखि दा थुनलाइ आफादनि रावफोरा आसलथे एसे गुरै आरो एसे हानायाव एसे गुरै जानांगौ आरो एसे साफ्रोमबो एखे नङा बे खोथाया बेलेग खिन्थु हानायाव एसे नाजानांगौ बे रिपर्टआव कारण बे बहुत गामि दंना दा 57 गामिया दिनै बाहागो लाफैदों आरो आं बे जना दं आंनि स्कुलखौसो गयना लानानै बेहाय जुदि ब्लेम बायदि खोथा लिरोबा नोंथांमोनावबो दै हाई स्कुलावनो दिनै खमायगासिनो दङ फोरोंगिरिया मिथिबाय आरो बेहाय मा खालामदोंमोन स्कुलखौथ' जों रान खालामनांगोन ना नाङा सलायनांगोन ना नाङा सलायनांगोन नांगोनबा जों माखासे लेंगुवेज जेरै इंलिश हिन्दी दिनै साहित्य सभाया आं जुदि बुङो साहित्य सभाया आंखौ खबर लागोन ना आदा साहित्य सभायाव मिथिया सासे फोरोंगिरि बिएससि पास जानाय सासे गथ'खौ जों लादों आरो जों लाबावगोन आरो बेहाय आंखौ लेंनांगौ बिथांमोना बुंनो थाङोब्ला बे गुदि फरायसालिया आंनि जायगा अरिजिनेल गामिया एक्सेल कदमगुरिया आंनि स्कुला खाथि बिथांमोना आंखौ लेंनांगौ होनबा आंखौ बेसे खबर होनांगौ बिथांमोना दिनै आरो आंखौ आंनि उल्था आंनि ब्लेम आंनि गोजौ फरायसालिखौ होनानै लिरनाय बायदि एसे गोब्रा रावजों लिरोबाथाय आंखौ ब्लेमआव स्ट्राइक नांगोनब्रा गतिके आं खावलायदों बेखौ गुदियै आं खावलायदों नाथाय आंना एसे गोरा जादों बे आलादा खोथा खिन्थु आं एसे खावलायदों आरोखि बे कदमगुरि फरायसालियाव सांग्रांथि मेल खुंहैदों बास बे दोननांगौ बेफोर एखे कदमगुरि स्कुलाव बर' फोरोंलायबा बर' मास्टार गैला थैला आरो माबा बर' फोरोंला मास्टार गैला फोरोंलायबाथ' बेहायनो थालायोबा एसे उसुबिदा जाहैयो आरोखि सांग्रांथि मेल फैदों बहुत जायगायावनो गैया जेरै जगाम हायार सेकेन्डारि बेहायबोथ' इंराजिखौ गुबुन हारियानो लायो गुबुन फोरोंगिरियानो साइन्सखौ लायो बेलेग गावजा मोनसे चेनेल दङ मोनसे ग्रुप दङ जों मिथिगौ जों थांलायो फैलायो हेड टिचार जोंहा फोरोंगिरि गाहायफोर मेल जायो बेजों सावरायो गतिके बेथ' थागोन दङ आरो बेनिखायनो थांनाय डेलिगेट मिटिंआव नोलोबारियाव आं बुंदोंमोन बिथांमोनखौनो बुंदोंमोन बिथांमोननि कमिटिखौ आं बुंदोंमोन जे पश्चिम गगामुगाव 3 बर' टिचार बर' रावनि फोरोंगिरि 3 सेंसन दङ
बेखौ लाबोनो बेबस्था खालामनांगौ आंबो थांफागोन बिथांमोना ओरैनो थादों आरो दिनै आंखौ आंनि ब्लेम होनानै बे कम्पिटिसन थायोबा आंहा खर'आ गरम गतिके आं खावलायदों प्लिज बेखौ एसे गुरै रावदो थेंक इउ बेफोर ब्लेमनि खोथा नङा नङा बेयाव होदों जोङो थाङो बेयावथ' आरो ब्लेमनि खोथा बुङाखै बिसोरनाव रिटियार जानानै बेनिफ्रायनो माबोरै आंनि गथ'फोरखौ हरबाय थानो बेनि बुंनायावसो जोङो जिरायना बुंदों बेयावथ' आंनि ब्लेमनि खोथा साननोब्ला गोरोन्थि बुंनाय जादों आरो नै आं बिदि होननानै लिराखै बेयावथ' जोङो दिनै सांग्रांथि मेल सावरायहैनाय जायो होनना लिरखानानै दं बेयाव बेलेग धरननि सानलायनो नाङा आङो बिदि स्टाइलनि लिराखै बेखौ हय नंगौ किसुमान सेन्टेन्सआ गोब्राब जानो हागौ खिन्थु जोङो बिथांमोना दिथागिरिजों अपेन रायलायहैदों जों एल पि स्कुलाव आफादगिरिबो दं बेयो आरोखि बेनिफ्राय अडिटनिया थारमाने जोङो मैया सावरायदोंमोन दै मैया लास्ट जोंहा फाइनेन्सनि खोथाखौबो रायलायदोंमोन ओमफ्राय बेसे जमा जादों जोङो टाइपिं खालामनो हायासै ओमफ्राय बेयाव आङो दिखाङाखै जिहेतु अडिट रिपर्टआवनो मोनखागोन नालाय खिन्थु बेयाव आङो उनावबाबो दिखांसिगोन दे होननानै बेयाव फाइनेन्सनि खोथा लिरनाय जायाखै आरो खारन बेयावनो अडिट रिपर्टआवनो टन' मोनगोन होननानै बेनिफ्राय जोंहा थान्दै सासे बिथाङा बोसोन होनायजों जिथु सोंदों बे बाथ्राखौ जोङो थांनाय बारावबो एसे बुंदोंमोन आरो जोङो थानासिमबो थांलायनांगौ जाहैदोंमोन आरो जोंनि सायाव खेबनै केस होदों बे खेबनै केसखौबो जोङो फार्स्टनियाव जोङो जिल्लानि दुलाराय फरायसाखौ लांनानै एसे रायलायहैयो बेनिफ्राय नेक्स्टआव आखौ जोङो जिथु जोंनिसिम एजाहार फथायो बेखौ जों सावरायलायनानै एसे निमाहा खालामनाय जायो आरो जोंनाव अनेक घटना जादों आरो बेफोरखौ बुंनानैथ' लाब गैला माने जोङो हानि जेंनाखौ जिहेतु मियादि फैखाबाय नालाय जोंनाव मियादिया फैखाबाय आरो माने बै हारसाफोरनि जितु जोंनि लामा मोखाङाव न' फिसा लुना दोननायखौ सेफायनायनि खेबनै केस होखांबाय आरो बे केसखौ जोङो उइद्र' खालामनो होबाय आरो जुदि अतिरन्जन जुदि माबाथाराब्ला जोङो कर्ट केस होगोन होनलायनाय जानानै उनाव कर्टनिफ्रायनो डिसिआ दोनदों होननानै आरो जों सुयोब्ला बै हाइरडनिफ्राय सुयो जोंनाव 80 माने हानि माबाफ्रा एसे बेलेग माबा बोरैबा आयेन मोनसे दं पिडब्लिउडिनि आरो जोंनाव जोंनावनो गोलैयो ओइ दायो जे जिएम नुबाय दं दाखौ बदलियाव बेनो 100आव गोलैयो बेयाव माने किसुमान खथा दंनो बेयाव जुदि नोंथाङा 100नियाव उनावसो लुनो हागोन जोंना आखौ 80 जोङो 75ल' लादो आखौ जिहेतु रायजोनि अनुस्थानबो दं मानियाना आयेनानो बेफोरबायदि जादों जों हाया आरो ओंखायनो जिखिना गोलैदों बेखिनिखौल' सुनानै बेयाव न'आव लुबाय दं आरो गोजोन्थों बेसेबां जमा जागोन बेसेबां फैसा लास्टआव जोङो ঠিক আছে बेबो मोनसे फिर आं उदिफिनबाय जोंहा सासे थान्दै बिथाङा बुंदों जे आनसलिकनि बे दिनै थान्दै मेल खिन्थु आंबो बेखिनि थांबाय थायो सापर्ट खालामबाय थायो बेहाय वाल लुबाय थिङाबो आवगायनि थिं गैला टाइलाबो थिं जाबाय बुस्थुआ प्रतिवेदनाव मोनसेबो फैयाखै आनसलिकनिया थान्दै बिथाङा जिथु बुंदों बे बुस्थुआ स्पष्ट जायाखै आरोखि दा वाल लुदों बुजिदों बे वाला सोरगिदिं फैबाय नामा दा सोरबा थिखादारि खालामदोंब्लाबोथ' बेहाय थिखादारिया लुदों